नैबे जा जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे बोसोरारि जथुमा बे जथुमानि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ मोजाङै मोननो हायो जे थुनलाइ आफाद गैयाब्ला दिनै बर'नि हालोदा जाबायदिमोन किन्तु थुनलाइ आफादखौ दिनै जोङो मान होनो रोङैखाय बा थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर' हारिया जे आवगायलांनांगौ बेनि बेसेनखौ जों होनो रोङैनि थाखाय जों किन्तु मोनफ्रोमबो स्टेपावनो गोरोन्थिखौ मावलांगासिनो दङ आरो बेफोरबायदि गोरोन्थिफोरा जोंखौ खैफोदजों दैदेनलांगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि जा गोदान जेनेरेसन जोंनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोन आं दिनैनि बे सानाव 2022 जि मायथाइनि गोदान बोसोरनि जि हामलायथि बेखौ हरनायजों लोगोसे मोनसे मेसेज खावलायनो लुबैदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो जेब्लायबो गेदेरखौ मान होनो सोलोंनि लोगोसे उन्दैखौबो जोङो अननो सोलोंनि आरो जोंनि जा मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिखौ गुनि गियानि जोंनि साफ्रोमबो सिनियर व्यक्तिफोरनिफ्राय जोङो सोलोंना लानानै मोनथिनानै लानानै जोंनि जा मावनांगौ हाबाफारि व्यक्तिगत जिउखौ दाखांनायजों लोगोसे न'खरखौ फोजौनायजों लोगोसे जोंनि समाज दाखांनाय जोंनि बे कम्पिटिटिभ वर्ल्डनि जा सम बे समजों मोगा मोगि जानो जों सोलोंनि बेखौसो आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों मेसेज होनो। खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै 16थि सालबारि जिल्ला बोसोरारि जथुमा लोगोसे 2थि सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुमा आरो खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 23थि बोसोरारि जथुमाजों लोब्बा लाखिनानै सानथामनि जि हाबाफारिमोन 24, 25 आरो 22 खालारनि डिसेम्बरनि दा बियो दिनै फैयै फैयै जोबथा हाबाफारिनिनो 22 खालाराव दिनै गेवलां मेला दिनै जागासिनो दङ सोलिगासिनो दङ आरो दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव दहाय गेवलां मेलनि सिगां खन्थाइ आवरायनाय लोगोसे नै दा गेवलां मेलाव जोंनि मानगोनां आलासि जोंनि बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि बिथां धरेन बर' सारा नुजाथिफैबाय गाहाय आलासि महरै आरो बे गेवलां मेलनिनो बेखेवगिरि महरै जोंनि बिटिसिनि मानगोनां मानव गेदेर EM रन्जित बसुमतारी सारा बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै बेखेवना होबाय आरो बेवहाय गोबां आलासि मानव गेदेमा बिथांमोना दंफैबावो दा बेहाय दङ गाहाय बिबुंथिगिरि महरै जोंनि थुनलाइ आफादनि आरो हारिमु आफादनि आफादगिरि दङ लोगोसेयैनो माननि आलासिफोर दङ आरो बेवहाय जिल्ला आफादनि जि सालबारि जिल्ला आफादनि जि खबाम राजा बान्था बेखौबो अलिन्द्र ब्रह्म बिथांनो दिनै गथायदों लोगोसे बे हालामनिनो खारिजा बिजनि हालामनिनो सासे मोनसे समनि गोख्रों बिग्रायारि जोहोलाव जि बिदाय बिथांनोबो दिनै बेवहाय मान बावदों लोगोसेयैनो बिथांजों लोगोसे गोबां जोंनि हारियाव बिहोमा होनाय गोबां बिथांमोननो मान बावदों। दा गेवलां मेला दा सोलिबाय दङ आरो बे गेवलां मेलाव आरो जथुमायाव बाहागो लानानै मदद खालामनाय मानव गेदेर आलासि बिथांमोन जिल्ला आफादनि बिथांमोन हारिमु आफादनि बिथांमोन जोंनि हालामनि गुदि आफादफोरनि गासैबो थुनलाइ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बानजाय आफादनि जानानै आं गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आसा खालामो बेबायदि लैहोर थुनलाइ सिबिनो ओंखारबोनाय हारि सिबिनो ओंखारबोनाय बेयो थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो ओनसोलनि थाखाय बेयो थुलुंगाथाव होननानै जों फोथायो। गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव RG प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय RG प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो